हेलो लोगोफोर गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय नैबे आंनि मिथिसार ब्र चेनेलावहाय आरो आङो बेखौनो बुंनो थांनो नागिरदों जे बा नोंसिनो आं बेखौ फोरमायनो नागिरदों जे मोनसे बायफ्लेनाय नखर बेखौ आं दहाय नुहैदों गंसे बायफ्लेनाय न'आवहाय बिसोरो फोरलां फोथां थायो मोनसे नखरा नाथाय बे नखरनि बिदा फंबायफ्रा गासिबो धोनि नाथाय नैबे गोरिब नखरखौ बा बायफ्लेनाय न'खौहाय सासेबो बा बिदा फंबायाहाय अननानै साफा खालामनानै होआखै बिराद गिदिर गोरोन्थि बियो आरोना जोंनि बर' जाथिफ्रा बा जोंनि बर' जाथिया हाजारखि लेखा गोरों जाथों मिथिबाय हाजारखि गोरों जाथों ए टु जेड मिथिबाय ए टु जेड गासिबो भाषानो रोंथों मिथिबाय दा नाथाय नैबावहाय सोरबा सासेनि सहाय होनांगौ नैबाव गैया गावनि गाव जानायनि खाजाखौल' आङो मारै मोनजागोन बा बै फिथाइखौ आङो मारै मोनजागोन बेखौल' नाथाय साना जे बै फिथाइखौ जुदि आं मोनजाखांनानै आङो गुबुनखौ सहाय होनो हागोन ना हाया गुबुनखौ आं मदद होनो हागोन ना हाया जोंनि बर'नि नैबे खलथायावहाय बे अफ्रियावहाय साननो हानाय गोहोआ बिराद खम जानो हागौ बिदा फंबाय नाथाय फैसाया रावखौबो सिनाया बिदाया सोर फंबाया सोर थिग बेबादिनो बिदिनो नखरावबो बिदिनो सोलिदों बिदा फंबायबालाय माथो जानो बिनि जानायखौ आं मानो हरनो बिनि नखरखौ आं मानो फोथांनो बिराद गिदिर गोरोन्थि आङो दहाय नुहैदों आङो दहाय थांदोंमोन मोनसे खबर बेनि थाखाय बेबो खबरा गाज्रि नङा बिराद मोजां खबर बिनि फिसालायाहाय गारि एक्सिडेन्ट जाना थैदों बेखौहाय इन्सुरेन्स क्लेम खालामदों खालामै ससेयावहाय बिनि बिदा फंबायाहाय मा होनखो खिन्थु रोङै नङा दै गोरों रोंद्रायै बा जाम्बाद्राय बा सियानद्रायबो नङा अब्लाबो आङो बेखौनो बुंनो सानदों जाखिनि खामानि आं खालामनानै होदों बा बे खामानिखौ जाहाथे बिनि खामानिखौ जाहाथे हमथानानै लाखिया बिनि बिदा फंबायफ्रा जाखिनि फिसाला थैनायनि रां मोननांगौ बेखौहाय मोननो हो दा आंनि बुंनांगौआ बेनो फिसाला थैनायनि फैसा मोननांगौखौहाय बिनि बिदा फंबायाहाय हमथानानै लाखिदों आरो हमथाना दोनदों बेनि थाखायनो बिसोरो फैसाखौ मोनाखै 5 बोसोर जाबाय स्टिक थांबाय थायो न'आवहाय रागाजों थांनानै आं बुंहैदों माबा मोनसे जुदि फैसाखौ जुदि नोंसोरो मोनखांनायनि उनावहाय जुदि नोंसोर सुख'नांगौब्ला आंखौहाय जेलाव हर बा आंखौहाय साजा हो जुदि बे नोंसोर मोननाय फैसाखौ जुदि नोंसोरो सुख'फिननांगौब्ला बा लनफोर बादि सुख'बाय थानांगौब्ला मासे मास सुख'बाय थानांगौब्ला आंखौहाय नोंसोर जेलाव हर बा आंखौ नोंसोर केस हो बा नोंसोर आंखौ जेलाव सोहर बा नोंसोर आंखौ जेलाव हर होननानै आङो बिसोरनि सिगाङावहाय रागाजों बुंहैदों दा नोंथांमोननोहाय आं भिडिअखौ होआखै बाट मानो होआखै होनोब्ला बेनि जाखिनि खामानि मावनाय बेखौ साक्सेस जाब्लासो आङो बिसोरनि नखरखौ बा न'खौ आङो भिडिअ खालामनानै होगोन आरो बिसोरनि न'आ ओरैबायदि बायफ्लेनाय न'आ मोनदोंमोन हय नाथाय दरजायानो दंना खोरखियानो दङ हंला हंथा आरो बेनि सायावहाय जाखिनि प्लास्टार बा गाथिनि खालामनाय बा दाहालाय होनाय बेफोर इथाफ्रानो अबेबा दङ अबेबा गैया गासिबो फोरलां फोथां हंला हंथा ओंखायनो आङो बुंदों फैसाखौ नोंनि बिदा फंबाया मोना फैसाखौ नोंसो मोनगोन फिसालाया नोंनिसो
जेब्ला नोंसालानि फैसाया मोनोब्ला सिगांग्रो आङो नोंनि न'खौहाय साफा खालामनानै होगोन बिदि खोथा आं बुंदों आरो आङो खालामनानै होगोनबो। दा बिथांमोना बा आं बिथांमोनखौहाय बुंबोदों गुवाहाटीयावहाय हाइकर्टआवहाय आंखौ लोगो मोनगोन नोंसोरो बे मासनि 14 थारिखआवहाय बा सेप्तेम्बर दाननि 14 थारिखआवहाय गुवाहाटी हाइकर्टआवहाय आंखौहाय लोगो मोनगोन आरो खामानिखौ थाबैनो थाब आङो साक्सेस खालामनानै होगोन होननानै आङो बुंबोदों। स' होमबा नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ जुदि गोरोन्थि सानदोंब्ला गोरोन्थि सानबाय था आरो गोरोन्थि सानाखैब्ला सानासै जाखिनि आङो नोंथांमोननो फोरमायनांगौ बेखौ आं फोरमायहरबाय बा खोन्थानांगौ बेखौ आं खोन्थाहरबाय जायखिजाया जाहाथे नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ जुदि गोरोन्थि बुजिदोंब्ला बे नोंसिनि साननाय बेखौ आंहा जेबो एख' बुंनांगौ गैया। दा आङो जै खामानिखौ मावनो थांनो नागिरदों बे खामानिखौ आङो साक्सेस खालामगोन। बिसिनि न'आ बायफ्लेनाय बिसिनि न'खौहाय आङो फैसा मोननाय लोगो लोगो फिसालानि इन्सुरेन्सनि फैसा मोननाय लोगो लोगोनो बिसिनि न'खौ आङो खेबसेनो दांहोगोन आरो आवादाव जेबो गैया। जेब्ला बे न'आ जुदि साक्सेस जानानै बा कमप्लिट जानानै जुदि फैसाया आग्लायोबा बा राङा आग्लायोबा नों बहा बाहायो बाहाय खिन्थु सिगांग्रो न'खौ साफा खालामनानै होग्रोगोन आङो। स' बाय बाय जै बर' हारिनि